मोनथारनोसै ओस नाखौबाय नै सफैबाय होनब्ला हेलौ रायजोफोर नैबे आंनि गुबुन मोनसे चेनेलाव भिडिअ होया बिराद गोबावसै आङो भिडिअखौनो होनाय जायाखै मानोना मबाइला बारा थिग नंला नालाय खोमसि नुसै ओमफ्राय दिनैहाय गोबावजों दैज्लां बोथोरनि माइ गायजेननाय देखायनोसै बेनो जाहैबाय माइ दुब्लि दाख्लैसो गायखांदों एबारावहाय बिराद लेट माइ गायनायफ्रा ओमफ्राय बै जाबाय फाथो आबादना देग्लाय बिराद खम बिराद दाम दावखोनो हागौ फाथो आबादना देग्लाय बेयो जाबाय जोंनि न'नि थांलाय फैलाय ओंखारग्रा लामा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो आरो जोङो सिख्ला गिदिरफ्रा थास' बिबार खादों नै बोथिसे जानोसैनिया बोथिसे मोनजानोसै नै मोनबावबाय बारसेयाव नै माबायदि हास'यो नै माजों जानाय माजों जानाय अमा बेदरजों ना दाउ बेदरजों दाउ बेदरजों जानाय जायो ना अमा बेदरजों जानाय जायो ओरैनो ह दे बैयाव बारसि दंमोनदां नै बैयाव फैयो बे साननैसो अखा हानायावनो गायना लाबोखादोसो नङाब्ला बोथोरा बिराद अभाबनिफ्राय अभाब जालांनो हमदोंसै गोबां जायगायावनो माइ गायनो मोनाखै दासिमबो स्रावनो नाथाय जों लागोनिबो नै दाख्लैसो साननैसो सिगांल' गायनाय ओरैबायदि लेट देग्लाय माइ गायनाया दैनि थाखायनो बिराद अभाब गोबां जायगायावथ' दैयानो दासिमबो जायाखै ओरैबायदि बिसर थिलि बायदिसो जानानै दं माइ दुब्लियानो बिसिनिबो बिसान फुगासिनो नै दासो आरो फुबावगासिनो मैखोम माइ गायला दोननाय दासो देग्लाय बोथोराबो ओरैबायदि गरम मोनदों आङो गोलोमदैयानो मोदोमनिफ्रायनो राना जै 9टा जाबायथाय बेलासिनि 4टासिम गोलोमदैयानो मोखाङाव बोहैबाय थाखायो सिजों फुगारे मोखांफ्रानो दुलुलायनानै मानेखा ना नानेखा होनो बेफोरबायदि जाजोब्बाय आरोखि ओरैबायदि गरम बोथोरा दाबो नै अखा दोमैदों अखा फ्रि हादों होनब्लाबो गगासिनो दंलाय नै नुबाय जों लागोबो बोन गायनो मोनदों बोन गायनो मोनाखै नै बेलाय दैयानो थरसेबो गैया ख्रां गोरान नै नायदो बेबायदि माइ गायग्राफ्रा माइ गायनो मोनाला बोसोरै खम जालाङोला जों मा जागोन मा जानानै उदै बुंहोगोन माजों थांनानै थागोन बेफोरबायदि आंखाल जालांगासिनो दं आरो बोथोरा गायजोब्बायलै बिसोरनि माइखौनो हाग'जोब्बाय बिसोरना उफाय गैला नै बेना टेक्टर थांथां होनजोबो नै जाला नै दैया देरगासिनो दङ नावजों बाग्राफ्रा नै ओरैबायदि खस्थ' सोरबा आलि माइनि साहा दंहैयो नै ओरै खाबु मोनसां आयौ जायो देन्जार देरफैजोब्बाय दैयानो हाखरबो दङ लामायाव थाल लाना सालायाला एकदम मखायगोन बिसोरो बेखौ होथेनानै होबानो जायो आयौ माने जोङो नाव बारनायदों दिनैहाय आमथेखा बारलांगोन नालाय दैयाबो ओरैबायदि देरदों नै दिनैहाय ओरैबायदि खस्थ' नै थांनाय दा दिनै महर सोलायदों माथो महर सोलायदों नाव मोनफैबाय जोङो नै बारलांगासिनोलाय आमथिखायाव बेदर हांखोना माखो बेयावलाय नोंसिनि ना बैखौ खोथेना होलांजायो देरदों नै रायजोफोर दिनैहाय दैया ओरैबायदि बारलांसिगोन जों नावजों नै हैया होनलायनाय बैनिफ्राय लानांसिगोनलै बिनिबानो थुखायो माबायदि गिलु बालु बारनांगौ जायो नै दै गिदिरलाबो जोंना नुबायना आइलेण्डनि जाहाज
बेयाव दुगैनो मोना जासिगौमोनलै ख्लाब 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 होनलायखादों नै दोबैजोबखानायाव दुगैनो मोजां जागौमोन वा हो दे हैया बानलायनानै युं युं होलांबाय नै होलांबाय बोलो हो वा दै दाननांगोन मोनथारनोसै ओइस ना हबाय नै ओरैबायदि थाबथानांगौ नै सफैबाय होमब्ला बोखालायनो हाखाया ने आयु आं ओंखारग्रोबायलै जैथुनफारा गामि जाहैदों बे जोंनि हाइलेण्ड ओनसोलनि सिङाव थानाय